खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हायो। धेमाजि मामजि गामिनि बिशिष्ट दालेनि सारादुआव सिएमपिपि आरो गोबां गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा नुजाथिहैदों। मणिपुराव सुथुरनि गुलियाव जिउ गोमानाय दुखुथिया सुमन स्वरगयारीनि नखराव गासै नांगौ बायदि मददखौ सरकारनिफ्राय होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों इउ.जि. ब्रह्म। बिथाङा मैया 14 नबेम्बर गथ'सा सान पन्डित जवाहरलाल नेहुरुनि जोनोम सान। बे सानजों लोब्बा लानानै मैया बिटिआरनि बुंथिगिरि कान्थिराम बर' बिथाङा सभाराम दास गोजौ फरायसालियाव नुजाथिनानै फरायसाफोरजों गथ'सा सानखौ फालियो। मणिपुर उदखारि गाग्लोबनायाव मुंख्लं बिर जोहोलाव सुमन स्वरगयारीनि जिउ खहा बिथांनि जिउ गैयै सोलेरखौ न'फारसे लाबोनाय जायो। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय चन्द्रमायन बड'फा कालचार कमप्लेक्सआव बि. टि. आर. सरकारनि बानजायनायाव गिबि खेब 100 रावारि खन्थाइ फोरबो रंगिना संगिना समानथामनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायबाय। तामुलपुर महकुमानि बायदि ओनसोलाव हाग्रानि मैदेरा नि उदखार खालायदों। सुबुंफोरनि सायाव उदखार खालामगासिनो दं। बि. टि. आर. सरकारजों खुंफुंजानाय 100 रावारि खन्थाइ आवरायनाय हाबाफारियाव बाहागो लाना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा गोथार बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। मैया चिरां जिल्लानि सिल्ट डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार सिडली चिरां आइ.सि.डि.एस. प्रजेक्टनि बानजायनायाव थाय'काजरा अंगनाबादि अवार्ड कमिटिनि मावख'आव गथ'सा सान फालिदों। क'क्राझार बिसायख'थि मावख'नि बानजायनायाव जानो गोनां स्पेसियेल सामारि रिपर्सन 11/2022 नि थाखाय साननैसो हाबाफारिजों साइकेल रेलि खालामनाय हाबाफारि। बाक्सानि सासे बर' आबादारिया अमा फिसिनायखौ फालांगि महरै लानानै गोबां जाफुंसार जानो हादों।